बिथांनिसिम सोंलु दैखांदों जे मानाव गेदेर बिथांजो सेउलि महिलारि बिथांजोनि जायगायाव मानो सासे संग्रामि नेत्री जाय बड'फाजों समान बै समाव खामानि मावफानो सुजुग मोनदों आब' प्रमिला रानी ब्रह्मखौनो। बर' रायजो राजाया सोंनांगो बिपिएफनि दालालफोरा जाय समाव बिसायख'थि फोसावदिंनाय मिटिङाव थाङो, इलेकसन केम्पेइनाव थाङोबा थोंजों बर' गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोना सोंनांगौ जे नोंथाङा मानो जौगानाय हारिफोरनो एसटि होनांगौ होननानै एनअसि होनाय। आरो मोनबा जिथु गेरेन्टि बिथांमोना जि मोनबा गेरेन्टि फोसावनानै मिटिं खालामबाय थादों सुपार फ्लप। अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा गौरब गगय बिथांखौबो बुंनांगोन, बिजेपिनि नेसनेल प्रेसिडेन्ट बिथांखौबो बिथाङा समालोचना खालामनो साहस थानांगोन। नोंथांनि साहसखौ जोङो बै खालिनो बुजिदों जाय खालि नोंथाङा 28था सिट मोननायनि उनाव बामोनफोरनि आथिं सोलादों। बिपिएफ माने दिनैनि तारिखआव थगायसुलाफोरनि मोनसे पार्टि बायदि इस्टाब्लिश जाबाय। मानो बेनि कार'ना ओरै बिथांमोना मोनबा गेरेन्टि होदोंमोन इलेकसननि सिगाङाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो बिथांनि जि गेसाव मोनसे टिम दङ आदा बिक्रम दैमारि बिथांनि गेजेर गेजेर मेसेजबो भाइरेल जाबाय थादों। रायजोफोरा नुगासिनो दङ मा जामारदो जामाराखै रायजोफोरासो बिजिरगोन। दा बिथांमोना जेरैबायदि गेरेन्टि होदोंमोन बै गेरेन्टिनि गेजेराव बिथांमोना मावफुंदों होननानै माने मानसिफोरनि सिगाङाव मिडियानि सिगाङाव गिदिर गिदिर लेक्सार मारिगासिनो दङ। खिन्थु एक्सुवेल बाथ्राया जाबाय बिथांमोना जेरैबायदि मादालखौ दामदों अरिजिनेल बाथ्राया बेबायदि नङा। जायफोरा जेनुइन मोनथारनांगौ सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर दङ बिथांमोना खिन्थु 2 लाखखौ मोनासै। जोबोद दुखुनांथावना बाथ्रा। जायफ्रा जेनुइन मोनथारनांगौ सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा मोनासै। अनलि बिपिएफनि कर्मिफ्रा सोरबा बोरायबाबो बुरैबाबो बिथांमोना मोनदों। जायफोरा बिपिएफनि न'खरनि बाय बाहागि बिथांमोनाल'सो मोनदों। आरो दाखालै जिथु माने ससियेल साइटआव भाइरेल जादों माने न'खरसेयावनो साथाम साब्रै गाहाम माने फैलायलायनाय जायफ्रा बिपिएफ फेमिलि बेकग्राउन्डनि मानसि होनबा बिथांमोना मानो एसेबां फट'आ लेक्सार मारिदोंमोन जे लाइमोनफोरनो 2 लाख 2 लाख होगोन। आरो मोनबा जिथु गेरेन्टि बिथांमोना जि मोनबा गेरेन्टि फोसावनानै मिटिं खालामबाय थादों सुपार फ्लप। ओरैनो गांसे चेक होफ्लानानै बाखिखिनाखौ बिथांमोना होनो नागिरा। बिथांमोना बुङो जे इलेकसननि उनाव होगोन। थारमाने बिथांमोना इलेकसनाव देरहानो थाखाय दाथ' नै इलेकसन मोनफैदों नालाय मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांखौ बखनगोन मागोन जेलनिफ्राय लाबोगोन होननानै बिपिएफनि थगायसुला दैदेनगिरिफ्रा बर' रायजो राजानि गेजेराव थांनानै केम्पेइन खालामगासिनो दङ। साबधान, बेनिफ्राय बर' रायजो राजाया साबधान जानांगौ। जातिखौ लानानै गेलेग्रा जातिखौ धंस' खालामनो नागिरग्रा आसोल मानसिया जाबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि। नङाबालाय मानोथो बिथाङा एसटि होनाय अबजेकसन गैया होननानै गुबुनारिफोरनो मानो बिथाङा भारत सरकारनि खाथियाव बिथाङा मानो एनअसि हरनाय? बर' रायजो राजाया सोंनांगो बिपिएफनि दालालफोरा जाय समाव बिसायख'थि फोसावदिंनाय मिटिङाव थाङो, इलेकसन केम्पेइनाव थाङोबा थोंजों बर' गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोना सोंनांगौ जे नोंथाङा मानो जौगानाय हारिफोरनो एसटि होनांगौ होननानै एनअसि होनाय बे बाथ्राखौ थोंजोङै सोंनांगौ। आरो बर' रायजो राजाया मोनसे हारिजों सोमोन्दो गोनां बाथ्राखौ सोंनांगौ जे नोंथाङा मानो गुबुनारिफोरनो हानि पट्टाखौ होगोन होगोन खालामगासिनो दङ। बेराफारसेथिं जोंनि गोबां हारिनि मानसिफ्रानो दाबो हानि पट्टा गैजाया। नांगोबा हारिनि मानसिफोरनो होग्रो, बे मोनसे बाथ्रा। दा बेफोरबायदि सिरियास इसुखौ बिपिएफनि दालालफ्रा थांनाय लोगो लोगोनो सोंनांगौ। बेनि बादैबो मानो हाग्रामा महिलारि बिथाङा सेउलि ब्रह्म बिथांखौ एमएलए खालामनो नागिरदों, बे बाथ्राखौ सोंथारनांगोन। मानोना बर' रायजो राजा बिथांमोना मोनथिगौ जे सेउलि ब्रह्म बिथांजोआ बड'लेण्ड आन्दलनाव मोनबो कन्ट्रिबिउसन गैया। जुदि दङब्ला सोरबा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा थागोन, सोरबा जायफ्रा आन्दलन खालामदों बिथांमोना थागोन। सेउलि ब्रह्म बिथांखौथ' बर'नि बड'लेण्ड सोमावसारनाय जारिमिनाव रावबो नुफेराखै। दा बेखायनो बिथाङा मोनसे दिनै स्लें लेंगुवेज बाहायदों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथां, नोंथांखौ मिडियायाव समालोचना खालामबाबो जों माब्लाबाबो इनसाल्ट खालामनानै सिमा बारनानै समालोचना खालामफेराखै। नाथाय नोंथाङा मा सोदोब बाहायनाय जादों जों बुजि मोना। सासे संग्रामि दैदेनगिरि, एबसुनि बारग' आफादगिरि, बिटिआरनि मोनसे समनि सिएम, এই प्रमदटु, এই किबाटु, बेफोर माबायदि सोदोब? जेनेरेसनखौ मा सोलोंनो नागिरदों? आदसा, बिपिएफनि मानाव गेदेर जायफोरा गोरों गोरा दैदेनगिरि बिथांमोनानो खनसे सानना नायलाय, जाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा 30 बोसोरनिख्रुइ बांसिन जातीय संगठनाव गावनि आधा जिबनखौनो बेयाव माने अबदान होबाय, बेबायदि मानसिखौ दिनै इटु प्रमद किबा प्रमद होननानै इनसाल्ट खालामनाया बेसेबां ग्रहनजयग', बेसेबां एक्सेप्टेबोल? जों बे बाथ्राखौ दुखु मोनदों। बर' हिसाबै जोंनि दैदेनगिरि बिथांमोना, जों बिथांमोनखौ लेसन होनो नागिराखै। जों आपिल खालामदों, जों गोदान जेनेरेसन आपिल खालामदों। जाय बिथांमोना लिडारशिपआव दङ, मेन स्ट्रिमाव दङ, हाग्रामा महिलारि बिथाङाबो संग्राम खालामदों, मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो संग्राम खालामदों। बिथांमोना सानैबो बर' जातियाव अबदाना माब्लाबा खम नङा। नाथायबा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि इटिकिं खालामनानै, जेरैबायदि इनसाल्ट खालामनानै बाथ्रा बुङो, बेयो बर' रायजो राजानि थाखाय, संग्रामि बर' रायजो राजानि थाखाय माब्लाबाबो एक्सेप्टेबोल नङा। दा गावजों गाव जिथु सनमान होलायनाय जि बाथ्रा, बेखौ जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय माब्लाबाबो सोलोंनो मोनासै। खमसे खम जोङो दिनै खावलायदों मिडियानि गेजेरजों, मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा मानसिखौ अपमान खालामनो नागिरनाय, गावखौल'सो राजा बायदि साननाय, गावखौल'सो माने दैदेनगिरि साननाय, बे बाथ्राखौ बिथाङा दोनथ'नांगौ। दिनै बे लेभेलसिम मोनफैनो थाखाय 3 एकर्ड बर'फोरा मोनबाय। बेयाव हाजार हाजार बर' मानसिफोरा गावनि आगोमा जिउखौ बावनो गोनां जादों। बेखौ जोंनिख्रुइ मानाव हाग्रामा बिथाङा बांसिन मिथिगौ। दा बाथ्राया जाबाय, दिनैनि तारिखआव रायजो सभायाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा थांनानै हारिनि माखासे इसुसफोरखौ, हारिनि माखासे सोंनांगौ बाथ्राफोरखौ, हारिनि माखासे बिख'नांगौ मोनथायफोरखौ बिनो थाखाय, मोननो थाखाय, जुजिनो थाखाय रायजो सभायाव थांनो नागिरदों। दिनै जों बयबो खाफाल गोनां, बुहुमाव जेसेबां बर'फोर दङ खाफाल गोनां। मानोना बर' जातियाव फार्स्ट टाइमनि थाखाय 3 बर' फिसाया एमपि जानो थांगासिनो दङ। बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बाख्नायनोसो नांगौ। एसेबां खम पपुलेसनाव जे जोङो 3 गाहाम एमपि मोननो थांगासिनो दङ, दा बेखौ जोङो बाख्नायनांगौ, गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। नाथाय हाग्रामा महिलारिया এই प्रमदटु, এই किटु, बे माबायदि सोदोब? बियो बर' हारिखौनो, संग्रामि सत्ताखौनो लाजि फोनांनाय जादों। आदसा, बिथाङा बुंबावदों जे मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा रायजो सभायाव थांगोन, गुबुनखौबो हरनो हायोमोन। दिनै मानाव गेदेर प्रमद बर'आ गावनि थाखाय नङा, बर' रायजो राजानि थाखाय, बर' हारिनि थाखायसो थांनो नागिरदों। आदसा, नोंथाङा जुदि एसेबां हारि अनसुलाबा, मानाव गेदेर नोंथांनि अनसुलि बिथांजो सेउलि महिलारि बिथांखौ मानो एमएलए आव टिकेट होनो नागिरदों? गुबुन सासे बिपिएफनि दैदेनगिरि, जाय संग्रामि धाराजों फैनाय सोरबा सासेखौथ' होनो हायो नोंथाङाबो। मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ नोंथाङा जेरैबायदि सोंलु खालामदों, जोंबो नोंथांनिसिम सोंलु दैखांदों जे मानाव गेदेर बिथांजो सेउलि महिलारि बिथांजोनि जायगायाव मानो सासे संग्रामि नेत्री, जाय बड'फाजों समान बै समाव खामानि मावफानो सुजुग मोनदोंमोन, आब' प्रमिला रानी ब्रह्मखौनो हो। बेयाव बर' रायजो राजायाबो गोजोनगोन, मोनसे संग्रामि धाराजों फैनाय। मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा रायजो सभायाव थांनायाव नोंथाङा एलार्जि जायो, बेराफारसेथिं गावनि बिसिखौ नोंथाङा एमएलए बानायनो नागिरो। दा जुक्तिया बहा? बेखायनो जोङो दिनै किसुमान बाथ्राखौ साननानै नायोब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौ आसोल बेफारि बायदि जोङो नुनो मोनो। रायजो राजाया बेखौनो बुंदों, हाग्रामा महिलारि फैनायनि उनाव, बिथाङा पावाराव फैनायनि उनाव जेरैबायदि असान्तिजों असान्ति, गावजों गाव दिनै एना एनि, दिनै क'क्राझार बायदि जायगायाव जोंनि बर' मानसिफ्रा गाफ्लेनानै बुथार जाबाय, गोबां जाथायफोर जों बुंनो नागिराखै। दा बेखायनो दिनैनि तारिखआव जों नायनो हायो जे आसामनि कंग्रेसनि स्टेट प्रेसिडेन्ट मानाव गेदेर गौरब गगै बिथाङाबो दिनै एमपि। बिथाङा जुदि एमपि जानानै स्टेटनि प्रेसिडेन्ट जानानै थानो हादोंबा, मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि एमपि जानानै इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जाना थानाया मानोबा जादों? दिनै बिजेपिनि नेसनेल प्रेसिडेन्ट नबिन नितिनजि बिथाङा नै एमपि जाना थांगासिनो दङ साननैसोनि उनाव। नेसनेल बिजेपिनि प्रेसिडेन्टआनो जाय भारतखौ सामलायो, बिथांमोनानो दिनै प्रेसिडेन्टशिपआनो एमपि लानो थांगासिनो दङ। अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा गौरब गगै बिथांखौबो बुंनांगोन, बिजेपिनि नेसनेल प्रेसिडेन्ट बिथांखौबो बिथाङा समालोचना खालामनो साहस थानांगौमोन। नोंथांनि साहसखौ जोङो बै खालिनो बुजिदों जाय खालि नोंथाङा 28था सिट मोननायनि उनाव बामोनफोरनि आथेंसो लादों। Thank you.